हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एदिना आर्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ, जोंबो दा मोजाङै दंथ'यो आरो लोगोसे हैप्पी निउ इयार गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जोंहा माने गिर्जायाव ओंखाम जागोन आरो निउ इयारनि। ओमफ्राय दा गिर्जा जागासिनो, ओमफ्राय आङो गिर्जाखौनो हाबनो मोना, नै नानियानो गेलेबायसो थायो जोंना बाहेरायावसो। ओमफ्राय दा जिरायनानै दं आरो आङो लोगोफोर, ओंखाम ओंख्रि संनायखौ आङो दा एसे देखायनोसै। ओमफ्राय गिर्जायाव मोसागोनबो नामा ना मा खालामगोनथाय, आंथ' थांनोनो मोनासै। नै गिर्जायाव थांबाबो माने नानियानो सिगां थांनानै सिख्लाफोरजों गसंहैलाबायो, बिफाजों थांलाबायनो नागिरो। ओमफ्राय बिफायाथ' मिउजिक दामो नालाय डिस्टार्ब जायो आरो, ओंखायनो आं बाहेरायाव लानानै फैदों आरो। दा लोगोफोरा एसे नायलांदो आंनि भिडिअखौ दाना लासेनो। थ'दो बिदिब्ला लोगोफोर। खेबदो निउ इयारनि जानाय। नै आयं नायहर, ओरैजाय नायहर दे। Mana hor Simson? Kumoi. Ni Jom. Sakamasin nubai manchikno. Sakamasin nubai masnya manchikno. Ne glau. Dangur dia. Ini nak orang ni. Nak orang yang, yang, yang nak orang ni hai. New Year ni. Biar kamar ni orang nak kata ni. Ini lah yang nunggu mama. Lain Mister, nak orang ni. Enak hot Mister. Hei kumai. Mana kusle pun dosa dosa mijira. Mak semua makan ini pada sini. Minijar nak bunga. Hidup ni mana minijar ni benar. Video nak kuih kisi tu. Egar falan ya, egar falan ya. Kau thor sahab. Kamera kan berdua. Gelang gigi hamzah ini. Baik ini nanti sendiri. Bỏ qua lên này. Mình cứ đà cái món rồi. Đi đi.